Halo रायजोफोर खुलुमबाय गिबि-गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंबा उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामफानो। रायजोफोर आं दिनै नोंथांमोनजों नैबे बाथ्राखौसो सावरायनो लुबैदों जे जोंहा फैबाय थानाय जे 2025 मायथाइनि जे जोंनि बिटिसि नि इलेक्शन बे इलेक्शनखौ नोजोर होनानै दानिफ्रायनो बिजेपि जाय पार्टी बा आसाम गभर्नमेन्ट बिजेपि बे रुलिं गभर्नमेन्ट हेमन्त बिश्व शर्मानि बे गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसिखौ ओरैबायदि मोनसे गाज्रि नोजोरजों नाहरगासिनो दं। बे जाबाय माब्रैहाय दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय रोखा नुजाबाय जे बिटिसिखौ बा बिटिसिनि गादियाव जाय मानसिया जिरायनो लुबैयोमोन बे मानसिया सिं माने बिजेपियाव हाबनानै बोरैबा बिजेपिनि चिफ जानो हायो बे खाबुखौ लानानै बिथाङा बिजेपियाव हाबदोंमोन आरो दिनै बिथांनि बे माने सिमांखौ हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाफुंहोनो थांगासिनो दङ। मानो होनोबा रायजोफोर नोंथांमोना जायखौ आं बुंदों बे बाथ्राखौ मिथिखाबाय जानो हागौ जे जोंहा मा होनो विधान सभानि बुंथिगिरि जाय आसाम एसेम्बलिनि बुंथिगिरि मानबेदा जोंहा मा होनो बिश्वजित दैमारि सार दा बिश्वजित दैमारि सारखौहाय स्पिकारनिफ्राय रिजेक्ट होनानै बिथांखौ मन्त्रियाव लाबोसिगोन। दा मन्त्रियाव लाबोनायनि उनावहाय जेब्ला बिटिसि इलेक्शना फैयो अब्ला बिथांखौ एमसिएलए समष्टियावहाय एमसिएलएनि भटखौ गेलेहोसिगोन आरोखि। रायजोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ ससे नाय अब्ला बुजिगोन आरोखि। মন্ত্ৰী হ'ব অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰী। অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰী মন্ত্ৰী হলে অধ্যক্ষৰ আসনত বহিব কোন? মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা চৰকাৰৰ মন্ত্ৰীসভা সম্প্ৰসাৰণৰ সমান্তৰালভাৱে অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষৰ পদো সলনি হোৱা দেখে। অৰ্থাৎ বিটিসি নিৰ্বাচনৰ প্ৰাক মুহূৰ্তত অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষৰ পদ সলনি হ'ব। দেশৰ নিৰ্বাচনী ফলাফলৰ পিছত সলনি হ'ব লৈছে অসমৰ ৰাজনৈতিক সমীকৰণ। প্ৰথমে মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ চৰকাৰৰ মন্ত্ৰীসভা সম্প্ৰসাৰণ। মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ মন্ত্ৰীসভাত স্থান পাব তিনিগৰাকী নতুন মন্ত্ৰীয়ে। নতুন মন্ত্ৰীসভাৰ সম্প্ৰসাৰণৰ সমান্তৰালকৈ সলনি হ'ব অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ। অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ আসনত বহিব নতুন অধ্যক্ষ। বিপৰীতে অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰী হ'ব নতুন মন্ত্ৰীসভাৰ এগৰাকী মন্ত্ৰী। কিয়নো 2025ত অনুষ্ঠিত হ'ব বিটিআৰ নিৰ্বাচন। বিটিআৰ নিৰ্বাচনৰ প্ৰাক্ষণত বিজেপিৰ সন্মুখত থকা একমাত্ৰ নেতা হ'ব বিশ্বজিৎ দৈমাৰী। তেনে সময়ত অসম বিধানসভাৰ দৰে গুৰুত্বপূৰ্ণ পদবীত থাকিলে বিটিআৰ নিৰ্বাচনত সন্মুখৰ পৰা দায়িত্ব পালনত অসুবিধাত পৰিব বিজেপি। সেয়ে বিধানসভাৰ অধ্যক্ষ পদৰ পৰা আঁতৰাই বৰ্তমানৰ অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰীক দিয়া হ'ব মন্ত্ৰীৰ পদ। रायजोफोर नोंथांमोना नुबाय नङा होमबा दिनैहाय बिजेपि बा हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसिखौ बेसेबां मेगन सादों आरो बेसेबां मेगन सानायनि गेजेरजों दिनै सोलो बोलो बाहायगासिनो दं। दिनै नोंथांमोना बुजिनानै नाय जे जुदियोबा जोंनि बे बिटिसिआ नेशनेल पार्टीनि आखायाव सालायजाबाय अब्ला जोंनि माखासे मोननांगौ फिथाइफोरखौ जेरैबायदि मोननांगौमोन जों माब्लाबाबो बेबायदि मोननो हानाय नङा। मानोना बिनि हाइकमान्ड जाय अर्डार बियो दिल्लीनिफ्रायसो फैयो। दिल्लीया अर्डार हरागौ मानि गुवाहाटीनिफ्राय अर्डार हरागौ मानि जेबो खामानि जोंनि बिटिसिआव मावनो हानाय नङा रायजोफोर। दा नुबाय नोंथांमोना दिनै बिजेपिनि जानानै चिफ जानो थाखाय खर'आव मोनसे थिंकिं लानानै माबायदि 5 बोसोरनि सिगां बिथाङा बेखौहाय मा होनो पलिसि मिटिं खालामदों। दिनै बिथांनि जे सिमां बे जाफुंगोना जाफुङा सन्देह दं। आं आसा खालामो रायजो राजाया जुदि नाजानाय दङब्ला हयथ' बिथाङा बे मासियाव जिरायफैनो हानाय नङा होननानै आं सानो आरोखि। दिनै बिथांमोन बायदिनि थाखायनो जोंनि माखासे बर'नि
साधारन रायजो राजा बिथांमोनाबो बे जोंनि रिजनेल पार्टिखौ बा आनसलिक दलफोरखौ गारनानैहाय बे बिजेपि पार्टियाव हाबहैगासिनो दं आरो बिजेपिया बे गावसिनि पार्टिखौ दिनै एसे गाबोन एसे मजबुत जानायनि माखासे नुथायखौ लानानैनो मोन्दांथिखौ लानानैनो दिनै बिटिसिआव आगानसे आगाननै बारायबोगासिनो दं रायजोफोरा। रायजोफोर नोंथांमोना बिनि सायावहाय मा कमेन्ट होयो नोंथांमोननि गोसोजोंनो कमेन्ट होनो हागोन। थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। जे बर' हारिनि